लोगोफोर आङो ना गोबाव समनिफ्रायनो आङो सासे सेंग्राखौहाय गोसो थोखुमानानै दंमोन ओमफ्राय आङो दिनै बेखौहाय गोबाव समनिफ्रायनो प्रप'ज खालामनो साननानैनो खालामनो हायाखै ओमफ्राय दिनै आङो बेखौ खालामनो सानदों ओमफ्राय आं बिनि थाखाय बिराद मोजां स्पेसियेल बिबारबो बायनानै दोनदों बे बिबारा ना नोगोद थाइनै थाखा लादों आंनि प्रप'ज खालामनायखौ नायनो गोसोब्ला नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय आं बिनि थाखाय बायनानै दोननाय बिबारा बिराद बेसेन गोसा नायनो नामा नोंसोरो आङो बिनि थाखाय बे बिबारखौ स्पेसियेल बायदों नोंथांमोना नायलांबाय थादो मबाइलाव सिख्लाफोरखौ मासे साफा साफा नुयोब्रा आंबो सासे मोनबा हामसिगौमोनलै फोर माथो I love you थास' बिबारजों आंखौ बमब्रायनो फैदोंनो नानो दुखुनि ओंथिखौ मा मिथिनो सोगाबलांनायालाय अननायनि ओंथिखौ मा मिथिनो दुखु मोनहोग्राया आंनि दख'ना गोदाना जोमैला जाजोब्बाय बे थास' बिबारखौ नोंनो बास्लायस्लाय आंनो जागोन